बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना गावबा गावनि आथिंखौनो रुवाजों दानना लाग्रा बायदि। हेलौ लोगोफोर, बरायबाय नोंथां बयखौबो गोदान भिडिअ आसा खालाम नोंथां बयबो मोजाङै दं आरोना। जोंनि गेजेराव दा माबा माबि जागासिनो दंनो मा निउस पर्टेलफोरनि एफआइआर होनाय ना, निउस पर्टेलफोरा एफआइआर होनाय, सोरनिबा रेपिस्टफोरनि न' बुलडजार होनाय, सेफायनाय, न' सावनाय, बेफोरबायदि जाथाय जागासिनो दं आरोना। बेफोरनि गेजेराव जों सावरायलांसै, नायलांबाय थादो। थ' जोंनि गेजेराव दा सोलिबाय थादों आरोना, सासे बिथांजोआ बर' जार्नालिस्टफोरखौ, रिपर्टारफोरखौ, निउस पर्टेलफोरखौ लानानै बाथ्रा बुंदोंमोन। बिनि सायावनो गोबां दावराव जागासिनो दं दायो। बिनि सायाव केस होगोन ना माबा माबि एफआइआर होनाय जागोन बेफोरबायदि। लोगोसे दुधनायाव जानाय रेप केसनि जाथायाव बिथांमोननि रेपिस्टफोरनि जेनेबा दायनिगिरिफोरनि न'फोरखौ सेफायनानै होनाय जाबाय आसाम सरकारा बुलडजार लगायनानै जेसिबिजों। थ' बेबो मोनसे जाथाय आरोना। लोगोसे जोंनि बे माजबाटाव जानायनिखौथ' लोगो लोगोनो सावनानै होखादोंमोन आरोना। माजबाटाव जि जाथाया जादोंमोन बिनि जाथायनि सायाव रागा जोंनानै रायजो राजाफोरानो सावनानै होजोबदों। बिथां थानाय भिडिअ'बो होदोंमोन मोनसेयाव। थ' दिनैनि बाथ्राया एसे गोलावानो जागोन आरोना, नायलांदो नोंथांमोना जोबजासिम नायलाङो अब्लानो बुजिगोन आरोना। बे निउस रिपर्टारनि सायाव मा मा बाथ्रा बुंदों दा माखासे रिपर्ट माबाफोर आरोना, बा निउस पर्टेलफोरा नोंथांमोना नायलांदो। बेयो जोंनि बर'फोरनिल' आरोना बाथ्राया, खोथाया। थ' नायलांदो नोंथांमोना मा सानो कमेन्टफोरजों फोरमायलायनो हागोन आरोना। आंनि बुंनायाबो गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा खालामगोन आरो बुंहरनो हागोन गोरोन्थि जादों सैथो, बेफोरखौ नोंथांमोना फोरमायलायनो हागोन। दा नायलांदो भिडिअखौ। जों बाथ्राखौ साननानै नायोब्ला बोरैबा आरोना। बेबायदि जोंनि बर' जार्नालिस्टफोरखौ लानानै बुंदोंमोन आरोना बिथाङा गावनि आथिङावनो दानना लाग्रा हारि होननानै। थ' माखासे निउसफोरखौ नायोब्लाथ' बेबादियानो नुयो नुनायालाय। थ' दा बाथ्राया जाहैबाय मा होनो, बिथांजोआ जि बाथ्राफोरखौ बुंनानै होबाय बिनि सायाव बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएसना बिथांनि सायाव केस होगोन, बा जाय निउस पर्टेलफोर बिथांमोना बिनि सायाव एफआइआर होनाय जासिगोन निमाहा बियाब लाना होदों आरोना। थ' बिथांजोआ बुंदों गिया होननानै आरोना, मा खालामो खालामथों आं गिया ना। थ' इसेबांखिनि बाथ्रा बुंदों बिनिबो बांद्राय गाज्रिबो बुङाखैबो आरोना बुंनायालाय। जों निउस पर्टेलफोरखौ नायोब्ला माखासेखौ बिदिनो नुनो मोनो। नाथाय बुजिनांगोन आरोना, जायफ्रा निउस पर्टेल बिथांमोनाबो गावसोरनि निउसफोरखौ लानानै जे जों माबोरै निउस होयो बेफोरबायदिखौ साननो रोंनांगोन आरोना। बेजों लोगोसे जायफ्रानोखि जोंनि सायाव बेबायदि सोंखारिनाया मोजां जायाखै होननानै साननानै लादों, नोंथांमोनाबो एसे सानदो आरोना, बुजिदो जे जों बिनि सायाव एफआइआर होगोन, जोंखौ मानो बेबायदि बुंदों होननानै बिथांमोना दायो बुंनाय जादों आरोना। एफआइआर होनानै नोंथांमोना बेखौ केस होनो हागोन। नाथाय नोंथांमोनाबोदि सानना ला नोंसोर जार्नालिस्ट, नोंसोरो ना निउसफोर होयो, नाथाय नोंसोरनि निउसावबो मोनसे मालाबा समाव गोरोन्थि जायोब्ला नोंसोरखौबो रावबो एगारनाय नङा आरोना। सासेबो पाब्लिकफ्रा नोंसोरनि गोरोन्थिखौ निमाहा होनाय नङा, नोंसोरबो बेबादिनो खामजाफिनजोबगोन आरोना। जानो हागौ नोंथांमोननि बेबायदि निउस जार्नालिस्ट जानो साननाय सिमाङाबो बन्द'बो जानो हागौ आरोना बोरैबा। जुदि नोंथांमोननि सायाव बिदि गोरोन्थिया जायोब्ला, जुदि बिथाङा बिथांनि बुंनायाव गोरोन्थि नुदोंब्ला नोंथांमोना बिनि सायाव आपत्ति जेनेबा होनायजों लोगोसे दा नै बिथांखौ नोंथांमोना दम होनाय बादि जादों आरोना। नोंसोरबो दायो जुदि निमाहा बियाब्ला केस होनाय जागोन, बेबो नोंथांमोना एसे दम होनाय बादि जादों आरोना बिनि सायाव ना। बेखौ सिगिनाय बे बाथ्रायाव थांदों आरोना दायो। थ' नोंथांमोनाबो सानना नाय आरोना, बेबायदि खालामोब्ला मा जागोन ना। थ' बिथांनि बाथ्राखौ खोनासंबाय खोनासंनाया, नाथाय बिथाङा बुंदों जोंनि बर' हारिनि निउस पर्टेलफ्रा जार्नालिस्टफ्रा होननानै होनदों आरोना, निउस रिपर्टारफ्रा बेबायदि आरोना हारिनि सायाव। स' बाथ्राया ओरैबो जाहैयो जेनेबा आं रावनिबो पार्टिनि बाथ्रा लानानै बुंनो सानाखै, नाथाय जायफ्रा जार्नालिस्ट बिसोरो रायजोआव मा जादों बेखौ दिन्थिनानै होथारनांगौ आरोना। मोजां जादों गाज्रि जादों बेखौ दिन्थिनांगौ। नाथाय सोरबा माबा मोनसे खामानि मावदोंब्ला मोजां मावदों होननानै बेखौल' दिन्थिनाया बेफोरबायदियाबो थिग नङा आरोना। जों गोबां निउस पर्टेलफोरखौ नुयो आरोना,
दा उमुगा उमुग खामानि मावदों गोग्गाथाव खामानि उमुग खामानि बेफोरबायदि होनायफोरखौ जों नुयो। नाथाय बेफोरबायदिखौ नुवा जे उमुग थुमुग खामानिखौ मानो मावनो हायाखै, मा जाहोन दं, बेफोरबायदि सरकारनि सायाव ना सोलिबाय थानाय सरकारखौ सोंनो गोनां जायो। बेफोरबायदि निउस पर्टेलफोरा रायजोनि खामानि मावनायाव मदद होनो हायो आरोना बेबायदि बुंनायनि गेजेरजों, सोंनायनि गेजेरजों। जानांगौ सोरबा दैदेनगिरिया खामानि मावनो बावगारनानै थादों ना गोसोआव गैफ्लाङा, बेफोर खामानिखौ निउस पर्टेलफोरनि गेजेरजों निउस होग्राफोरनि गेजेरजों बिसोरो मिथिनो हायो आरोना, जार्नालिस्टफोरनि गेजेरजों। मानि थाखाय खामानिखौ मावाखै होननानै सोङोब्ला अब्ला गोसोआव फैगोन, बे खामानिखौ मावनो बावनानै थादों, बेखौ मावथारनांगोन, बे बाथ्राफोरखौ दैदेनगिरिफ्राबो होमबाना गम मोनो आरोना। बिथांजोआ जि बाथ्राफोरखौ बुंदों गाज्रिबो नङा आरोना, बिनि बुंनायफ्रा थिगानो। माखासे समाव बेफोरबायदि गोरोन्थिखौ जोंनि जार्नालिस्टफोरा माबा समाव मावफ्लाङो आरोना। बेखौ साननानै नायनांगोन आरोना जोंबो एसे। बिथांजोआ मा बुंदों नोंथांमोना एसे खोनासंनानै लादो, अब्ला नोंथांमोना बुजिगोन आरोना। बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना, गावबा गावनि आथिंखौनो रुवाजों दानना लाग्रा बायदि, गावबा गावनि हारिखौनो माने हारिजों हारि नांलाय खमलाय माने अराय सम गोजोन थासारि गैयि बायदि माने कुट्टिनि रखम जोंनि बड' रादाब बा बड' निउस होननाय बेसादा कुट्टिनि बायदिसो जानानै दं। सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन, सोरनि हानजाया सोरखौ सोंखारिगोन, सोर दैदेनगिरि जानो गोनाङा मा बुंगोन, सोर दैदेनगिरिया सोरखौ सोंखारिनानै बाथ्रा बुंदों, बेफोरबायदिल' आरोना। हारि सोमावसारनाय, हारिनि बायदिसिना हारिखौ बोरै डेभेलप खालामनो नाजागोन, अराय सम गोजौखौसो नायनांगौ, मिथिबायना? सोरबाया सोरखौबा सोंखारिदो, सोरबाया सोरखौबा सोंखारिदो, इन्टारभिउ लाहै लाहै स्पिकार हमै हमै बुंहोनानै भाइरेल खालामनानै समाजनि गेजेराव गोजोन थासारि होननायखौनो लाबोनो लुगैया आरोना। साननैनि जिबनाव जों नै दिनै दं गाबोन गैया, गाबोननो मा जागोन बेफोरखौ जों गावबा गावनि फिउचारखौनो मिथिया, गावबा गावनि फैनो गोनां मा जाहैगोन बेफोरखौनो मिथिया। अब्ला बे साननैनि जिबनाव जों गोजोन थासारिखौ लुगैया नामा? खालि मोनसेल' हारियावनो गंसेल' न'खराव बिदा फंबाय बुलाय सोलाय अराय सम सैमा अमा अरलायलायनाय बायदि खालामनो